हेलौ लोगोफोर, आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। लोगोफोर, आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांखाबाय था। ओमफ्राय दायो लामा लामा माहा थांदो होननानै सानगोन ना लोगो नोंसोरो। ओमफ्राय नै जोंहा सारदों आंदों दुब्लियावहाय माने खारै मांगाय सारनो थांनो नागिरदों। नै खारैयाबो नै खारै मांगाय सारनो थांनो नागिरदों आरो फिसाजोनि साइकेलावनो उथायना लाना फैदों नै। ओमफ्राय आंनि भिडिअखौबो नायलांफाबाय थादो लोगोफोर। बिदिब्ला नोंनिया सेन्देलबो गानाखै ने? सेन्देलबो गानबोआ सोरबा? नै सारा सेन्देलबो गानबोआसै। ओमफ्राय नै दायो दुब्लि मोनफैबाय। ओमफ्राय सारा माने खारैखौ सारनो थाखाय रेडि खालामबाय नै लोगोफोर। बे जोंहा माने खारैखौ दै गोनां गोनाङावल'सो सारनो नागिरदों आरो माने जोंनिथिं अखायानो मोजां हायाखै। ओमफ्राय जोंहानि हाया एसे माने बोरि बायदि नालाय लामा खोरायाव आरो ओमफ्राय एसे माने दैया खम। बेलेगथिं माने साइडफोरथिं माने दै एसे खमखाय माने गासिखौबो खारै होजोबनो हायानो आरो। ओमफ्राय दायो दै थानाय खिनिखौल' माने सारा खारै माने सारना होदों। ओमफ्राय अखा फैयोब्ला माने अखा फैनायनि उनावहा दै जाबाला ओमफ्राय गासिखौबो माने खारैखौ सारना होगोननो आरो माइयावहाय। दायो माने सानबो हाबसिगोन नै। ओमफ्राय सारनि खारै होनायाबो जाबाय नालाय ओमफ्राय थांनोसै आरो जोङो न'आवहाय। ओमफ्राय आंथ' आरो गोजौआव थानानैल'सो नायबायसो थादों नालाय। ओमफ्राय थांसै न'आव थांनानै आरो लोगो मोनसिगोन न' लोगोफोर। बिदिब्ला हागोन बे बास्केटाव हर इखौ फिसाखौ। जागोन बिदिनो थागोन दा। लोगोफोर नै आं फिसाजोनि साइकेलखौ सलायनायदों आरो गोदो कलेजावबो साइकेलजोंनो थाङोमोन नालाय। ओमफ्राय दासो बिराद गोबाव जाबाय सलायैया। ओमफ्राय नै दायो जों फैगासिनो। बारा एसेबां गोजान नंखाया नालाय जोंहानि हाया। ओमफ्राय नै मैनाया बिमा बिफाखौ नुनानै खारबो फाबाय। उन्दुनायसोमोन, उन्दुना उथिदोंसो। ओमफ्राय नै जोंहानावहा सोरबा फैदों आरो नायहैनोसै र' न'आव थांना। नै दायो न'आव हाबफैबा बेफारिसो आरो माबा पार्टि बेफारिसो फैनानै दङ। माने फैखाबाय थायो आरो जोंहानाव बे बेफारिया माने जिफोरबो फाननो फायोमोन आरो। ओमफ्राय दिनैहाय पार्टि लाबोदो। ओमफ्राय जोंहानाव हाबनानै देखायदों आरो। ओमफ्राय पार्टिखौ दा आइ आफामाबो पसन्द जाबायनो। ओमफ्राय बिबाजैयाबो पसन्द जाबाय। दायो गांनै लाखिबाय आरो ओमफ्राय दामा 1100 लाबाय आरो गांसेयावहाय। बारासो जाबाय नामाथाय। लोगोफोर नै दायो मोनाबाय। ओमफ्राय मोनानानैसो भिडिअ खालामनो मोनबाय आरो। दायो नै मोनानि साहा लोंनो नागिरदों। ओमफ्राय गाइखेर साहा, ओमफ्राय गाइखेर साहाजों लोगोसे दङ सिंग्रा आरो पक'रि आरो। सिंग्रा आरो पक'रिखौ जोंनि खाथियाव सक दङ नालाय। ओमफ्राय बे सकनिफ्राय माने लायनो थांनायमोन सारा। ओमफ्राय दायो साहा लोंना लानोसै दै लोगोफोर।
आंहा माने बिराद हामा हेबिट जाबाय आरो माने सानसेयाव माने फुङाव खनसे आरो मोनायाव खनसे गाइखेर साहा मोनलोङाबा माने बिराद हामा नाङो, देहाखौनो मोजां मोना आरो माने फ्रेश मोना आरो। ओमफ्राय मालाय गुबुनफोराथ' साहाफोरखौ बिराद एभयड खालामखायोना देहानि थाखाय मोजां नङा होननानै, खिन्थु आंहा जे इमान हामा बेमार जाबाय माने साहा गारनो हाया आङो। आं गारनो होननानै सानो खिन्थु गारनोनो हायाखै दाहालागि। लोगोफोर दायो माने मोनाबिलिनि दसे माने साहा लोंनायदोनो एसे जिरायनाय जाबाय आरो। ओमफ्राय साहा लोंलाय आरो टिभि नायहोलांगासिनो, निउस नायगासिनो आरो। मानो होनबा दायो नेसनेल माने गेम जागासिनो नङा होमबा, बयबोथ' मिथिखायो। ओमफ्राय बेखौनो फिसाफोरनोबो एसे माने दिन्थिनांगौ नङा होमबा, निउसखौ माने नायहोलांलाय साहा लोंहोलांलाय खालामगासिनो आरो। ओमफ्राय आरो दसेनि उनावथ' आरो हरनि ओंखाम ओंख्रि संनोथ' नांखागोन नङा होमबा, बेनि थाखायनो दायो दसे जिरायना लाबाय आरो। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आंनि गुसुं भिडिअखौनो दिन्थिनाय जाबाय आरो। ओमफ्राय दायोथ' आरो मोनाबिलिनि साहाफोरखौ लोंखांजोब्बाय नालाय, ओमफ्राय आं बेखिनियावनो आंनि भिडिअखौ माने दोनथ'नो होननानै सानबाय आरो। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंब्ला लोगोफोर नोंथांमोना लाइक मोनसे होना होदो, ओमफ्राय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बाय बाय।